media personal no asung tini Darjeeling bisini kolongkai kami wa pai shop lekha sung tini or jaga wa board office be tini inauguration khlai lekha te board office inauguration khaimani ya gulo no sung dokhin kolongkai te
उत्तर कलंकाई जरा जों रेलि खालायलायखायसै रेलि खालायलायनाय अमो एकटाइन उद्देश्य जों फाइनाय 12 तारिख टीटी एडीसी नि जनरल इलेक्शन नाय आ इलेक्शन सिनी पुरी किला बागमा आसनेंगै सिनी सीएम सर ऑनरेबल सीएम सर पूर्ण चंद्र जमातियानो हान हाइसों बुसकांगनि इलेक्शन गोबांखौ बुटबाय कप्लाय खायनायनि बांवैनो जों दिनै अर सिनी बिसिनि एंगैबो सिनी बिसिनि शक्ति महरा जों खालायलायखा जों साइमानखा जों दिनैनि अ रेलिनि बिसिंतै सिनी दार्जिलिं बिसिवा बीजेपी कोनो मतैनो बुसकां आगवानिते बखरक्ति सानानि मतनि कोनो सुजुग गरै जों दिनै अर जतनो तिप्रा मथा तै थानसानि बिसिंतै गुवाग्रानो लगराना होनै जों दिनै अर दार्जिलिं बिसिनि कलंकाई अंला जत कलंकाई तै जत दार्जिलिंनि अंशनि चला बुरै जत अंशनि बररनो दिनै सामिल फायखा बने बाङै जतनो साइमानखा जों अ बिसिवा तिप्रा मथानेंगैनो समर्थन रक जतनो खा थन थन थनलायजाक सुरु सुरु जरा नासिं दङ इलेक्शन 12 तारिख नासिं दङ 12 तारिख लेखाखैनो जों जत एलाकानि जतनो जों सिनि पूर्ण चंद्र जमातिया सिनि प्रार्थीनो गोबांखौ बुरबाय पास खायरनानै बाङै जतनो तियार तंलाय तंग हायसे आरो ते कैसे साथायखलायबो किछुदिन रंगै सोशल मीडियाव ते गोबांमा एरियावनो बेलायनो आलोचना नांलाय तंखा जे एलायन्स नै आबो कोनो किछुया बीजेपी नि बखारतै सोशल मीडिया ते गोबांमा एलाकाव अमा बरंनि प्रचार खायलेखायसे तानि बाङै हमले फाइनाय इलेक्शन बीजेपी नि अंगै टीटी एडीसी नि इलेक्शन बीजेपी नि अंगै कोनो माने सीट कायसे फाना मानायनो कोनो चान्स गरै एमन अवस्थाबो तिप्रा मथा एलायन्स जोंबै तिप्रा मथा दायबै तिप्रा मथा तै बीजेपी सरकार खायबै एडीसी एमडीसी रक एम रक उंनानि तै एडीसी नि सरकार कदाल तनानि अमो सुदु बीजेपी रनि इमां नगमानि सायसे तिप्रा मथा कोनो मतेनो ताकसक जरा एलायन्स नि कक गरै अमो जे तब एलायन्स खनामानि अमो बेबागनो बीजेपी नि पक्ष थेके बीजेपी स्र प्रचार खायमानि सोशल मीडिया ए आखेबा कामे आमचाइर खायहायसे अमो बरनि इमां किन्तु चिनि इमां के जों कप्लाय इंनाय जों तिप्रा मथा सुदु तिप्रा मथा के खायबिनो बुसकांगो बु कप्लाय इन फायबै चिनि तिप्रा सारनि हामख्राय अधिकारनि बांगै जों सामंतानो हाय हिने प्रतिकाबद्ध खायजा ताबक तिनि बिसिंगनो फार्स्ट फेज जों चिनि कैंडिडेट कगनाय तिप्रा मथानि इंगै आर जों चिनि प्रार्थी ऑनरेबल चिनि सीएम सार तंनाय पूर्ण चंद्र जमातिया बनि इंगै जों 25 तारिख नि ठीक 11:30 समयबो जों एसडीएम नमिनेशन फाल खायनायनि रेडी इंलाय जाखायसे हायखायबै दिनैनिबो अरसिनि कलंकाय अंशनि बर जतनो खाथं खाजा जों नमिनेशन थांनायनि बावैबो रेडी इंलाय जाहायसे अम हायखायबै ताबो जों जतन प्रस्तुति सारा त्रिपुरावनो एडीसी एरियानि जत अंशनि समस्त चिनि त्रिपुरा सार हायसे अमनो केबो फानो माने बख्र मिहिजाना कक गरै कोनो वाना जाने गरै बबाग्रा चिनि साकाबा तंगबो बबाग्रा चिनि हामख्राय त्रिपुरासानि हामख्राय बांगै सामंखायनाय मने बांगै जों गामि आमचैनो जनगण जों एलायन्स देंनाय एलायन्स या आबो कोनो फानो वानानानि वानसननि गरै चिनि बबाग्रा चिनि हामख्रायनो बांगै सामंतां तंग हायना आसोनो रतन हामबाय बेलाय केनो हामबाय इनि मेडिया सं बुसकांगो सं खातुंमानि तंथौमानि न शेयार खायनो बागै जों दिनैनि ओ चेनेल हनुगनानि बागै जों सिलायनानि बागै नों जरा रफायमानि बागै बेलाय केनो हामबाय जों दिनै आरो न बेलाय केनो खातुंमानि दिन तमानि जों पार्टी अफिस दिनैनो जों खलक लायो पार्टी अफिस खलकमानि बागै स्पिकार आबायमानि बागै परै जों हाय पारा ओ रेलि खालायलायखा जों बेलायनो बर गोबां 400-500 कानाय अमो हाय खालायबै जों खातुंमानि बाय तंथौबै जों रेलि बुख्लायलायखा गाहामखौनो गताबो हायनाय पार्टी अफिसाव फायो जों बुथुख्लायो कग्लाम किसा सालायनाय होननाय वानसलायजा बर गामियाव रेलि खायजाखै दार्जिलिं बिसि कलंकाय और जगाव जों रेलि खालायलायो बेलायखौनो खातुंखा बेलायखौनो जतनो फायखा अरनो
BJP kisapa numaya ngai opportunity bisas teman yang kaki tini relevan sing Phinukha roka BJP srok ni orno bokrok ti samana ni সম্ভব niya Inge baksa bukso lukorok BJP by alliance nai hai khad nujak bono serai serai ke sair kati BJP by alliance ngai mana obo ingya tabok jara ingya win ingya ngai tongo sing mungsana wan ajak nai krei sing mungsana bekha dojak nai krei tini Tripura Motha sini khane sing ADC songmari no sing krak khlaiwe agin slai gobang khlaiwe sing seat dawini pass khlaini sing ADC sini Tripura Motha sing alliance ingya abo serai serai kene sing siman kha